मोनसे रोखा आरो बेखौ बयबो मिथिखागौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लाद्दु सिं बेनि एगेन्स्टआव दिनै बे हाबाफारिखौ लादों आरो 3 तारिखनिफ्राय जों कन्टिनिउआस मोनसे प्रसेसआव इउनिभार्सिटिनि लांगोनायाव गेट मोखाङाव बिथांमोननि स्ट्राइक लानो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा थियारि जानानै दङ जे प्रफेसर लाइस्राम लाद्दु सिं दिनैसिम बयबो मिथिबाय जे बिथाङा इउनिभार्सिटिनि इन्टारेस्टआव इउनिभार्सिटि डेभेलपमेन्टनि सायाव खामानि मावनो बिथाङा गोसो गैया इउनिभार्सिटियाव नेशनेल सेमिनार लानो नांगौ स्पर्ट्सनि प्रग्राम लानो नांगौ केरियार काउन्सिल लानो नांगौ मुथते स्टुडेन्टफोरखौ मोटिभेसन लानो नांगौ बिनि सायाव इउनिभार्सिटिनि इम्परटेन्स गैया प्रफेसर लाइस्राम लाद्दु सिंनि नोजोराव इउनिभार्सिटिनि थाखा फैसा बोरै धंस खालामनांगौ इउनिभार्सिटिनि प्रपार्टिखौ बोरै मिसइउज खालामनांगौ बिनि सायाव प्रफेसर लाइस्राम लाद्दु सिंआ गोसो आरो मोनसे खोथाया बेनो रोखा जे प्रफेसर लाइस्राम लाद्दु सिंआ मणिपुरि जिहेतु गाव मानसि मणिपुरि मानसि बिथाङा मणिपुरि मानसिफोरखौ बोरै लाबोनो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव साख्रि होनांगौ बोरै PhD होनांगौ बिनि सायावसो खामानि मावबाय थादों जोंनि ओनसोलाव फरायनाय फरायसाफोरनि जि डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौ बिथांमोननि क्वालिटि रिजाल्ट बानायनांगौ क्वालिटि इडुकेसन मोननांगौ क्वालिटि मार्कशीट मोननांगौ बिनि सायाव जेबो खामानि मावनो गोसो गैया आरो टटेलि नायनो थाङोबा प्रफेसर लाइस्राम लाद्दु सिंआ इउनिभार्सिटिखौ धंस खालामनो नागिरदों नाथाय जों बुंदों एबसुजों चेलेन्ज खालामनो नाङा आरो एबसुआ गणतान्त्रिक भाबै सोमावसारनायनि 55 बोसोरनि मोनसे जारिमिन दं आरो बै जारिमिनखौ रिपिट खालामनो थाखाय दाहो बिनि थाखाय जों जाय बिथांमोना दिनै गभर्नर हाउसनिफ्राय माखासे मानसिया बिदि लोब्बा दङ होनना जों खोनादों जे दिनै बिश्वरन्जन सामाल बिथाङाबो गभर्नर हाउसनि बिथाङा बिनि सायाव लोब्बा दङ तेजपुर इउनिभार्सिटिया बिबि मिश्रा बिथांमोना बाहागोआव दङ होनना बुंदों बिथांमोना बेखौ बोरै हायो निर्दुगि साजायनो नागिरबाय थादों नाथाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ सोंखारिदों बेबायदि गाज्रि हाबाफारिनिफ्राय गोजानाव थानो नांगौ बेबायदि फरायसाफोरनि लाइफ धंस खालामनाय हाबाफारिनिफ्राय गोजानाव थानांगौ मानोना बिथांमोनाबो बिराद गोरों व्यक्ति बिथांमोना गावनि गोरों रोंगौथिखौ लानानै बेबायदि पापनि खामानि मावनो नाङा आरो एबसुजों चेलेन्ज खालामदों आं बेखौ सोंखारिदों बिथांमोनखौ सरकारा एबा बिनि एगेन्स्ट खामानि मावनायखौ नुनो मोनाखै सोमावसारनायनि उनाव मा सरकारनि जों सोमावसारदों आरो जि एलिगेशनफोर दङ गासैबो डाटाखौ जों CM भिजिलेन्सनि टिमनो होदों गभर्नमेन्टनो होदों दा बिनि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गभर्नमेन्टनि गासैबो बिबानगिरि बिथांमोनखौ जों खावलायदों जे बिथांमोना इमिडियेट जोंनि बे सोमावसारनायखौ इम्परटेन्स होनानै फरायसाफोरनि लाइफ आरो सिकिउरिटिनि बाथ्राखौ लानानै इउनिभार्सिटि डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ लाना जाहाथे लकेल सेन्टिमेन्टनि बाथ्राखौ लाना जाहाथे बिथांमोनखौ रैखाथि होनांगौ आरो इमिडियेट प्रफेसर लाइस्राम लाद्दु सिंखौ जोङो बोखारनांगौ बिनि थाखाय गभर्नमेन्टआ खामानि मावनांगौ जों बेखौ सोंखारिदों दिनै बे ओनसोलनिफ्राय जों उननि समाव जों बेनिख्रुइ एक्सट्रिम लेभेलनि हाबाफारिखौ जों लानो थाखाय रेडि जानानै दङ जोङो इउनिभार्सिटि लांगोनायाव इउनिभार्सिटि गेट मोखाङाव जों कन्टिनिउआस प्रसेसआव गासैबो बिबानगिरि गासैबो फरायसाफोरखौ लानानै इउनिभार्सिटि गेटखौ लक खालामनानै नांगौबा क्लासफोरखौ बन्द खालामनानै जों बेयाव धरना होनो बा सोमावसारनायनि थाखाय जों रेडि जानानै दङ।